बे जोंनि फादार जसेफ जुगेजेरेथा बियो स्पेननि खामोन दा स्पेनाव मा खेलाया साबसिन जायो बुल फाइट होननानै बुङो बुल फाइट माने हालुवाजों हालुवा बुलायनाय नङा बे मोसौ हालुवाखौ हगारनानै होबाय ओरैबादि फालुवान मानसिफ्रा कम्पिटिसन लायो दा बेवहाय माखासे हौवाफोर सेंग्राफोर फालुवानफ्रा नैबे मोसौजों खमलायनांगौ गङाव हबनानैहाय बे मोसौखौहाय हायाव खोख्लैनांगौ नङाब्ला मालाय फरमना दंलाय खोमा माबे देरहायो मारै खालामोबा देरहायो दा नैबे हाजार मानसिफोर नैबे मोसौ आरो नैबे सेंग्राफोर बुलायनायखौ नायदोंमोन आरो सासे दौरियाबो नैबे कम्पिटिशन गेम्सआवहाय जिरायफादोंमोन दा मोसौआ फैबाय सासे सेंग्रा ओरैबादि बोलोगोरा बियो थांबाय दा बे समावहाय नैबे फादार जिरायनाय खाथियावनो हिनजाव दङमोन बिमा ओरैबादि मोखांखौ दस्राजों दोननानै बे गाबबाय थाबाय ओरैबादि गाबबाय अब्ला नैबे फादारा थानो हाथारैनि लाजि बांसिनै नैबे बिमा बुरैनाव सोंबाय नोङो मानि थाखाय गाबदों अब्ला नैबे हिनजावा बुंबाय आङो गाबदों मानो होननानै बुङोब्ला बै सेंग्राया आंनि फिसाला आरो आङो ओरैबादि सिन्था जाबाय जुदि आंनि फिसालाया बेवहाय मोसौजों सुथारजायोब्ला आरो बुथारजायोब्ला आंहा रावबो गैलिया दा बिनिखायनो आङो जोबोद दुखु अब्लाबो आङो फोथायो इसोरनियाव बियो आंनि फिसालाया देरहागोन होननानैहाय बेबादि फादारनो फोरमायबाय अब्ला नैबे फादाराबो बेखौ सान्त्वना होबाय नोङो सिन्था खालामनो नाङा नोंनि फिसालाया देरहाथारगोन आरो नोंनि फिसायानो देरहाथारगोन होननानै बुंबाय अब्ला बिमाया आसरित मोनबाय नों माब्रै गोरोन्थि होनो हायो आंनि फिसालाया देरहाथारगोन होननानैहाय बेबादि समाव नैबे फादारा खोथा फंसे बुंबाय नाय बै हालुवानि थाखाय बिनानै होनो थाखाय बिमा गैया नैबे हालुवानि थाखाय बिनानै होनो थाखाय बिमा गैया रावबो सापर्ट होनो थाखाय गैया नाथाय बे सेंग्रानि थाखाय नों बिमा जानानै इसोरनियाव नोङो बिगासिनो दङ निस्सय इसोरा नोंनि बिनायखौ खोनासंगोन आरो नोंनि फिसालाया मा देरहागोन दा थिग बिदिनो आंनि अनजाग्रा गोसोबियारिफोर बे बोसोर 2025आव जोङो नोंथांमोनाबो आरो आंबो जों बयबो सिन्था खालामनो नाङा मानो होननानै बुङोब्ला सोर दङ जोंनि बिमा मारियाम जिसुनि बिमा माने जोंनिबो बिमा बे बिमाया गावनि फिसाला जिसु ख्रिस्टनो बिबाय थाथोंसै जेरै 2026आव नोंथांमोननि थाखाय आंनि थाखाय बिनानै जों दिनै साक्सेसफुल जाबाय 26निफ्राय 25आव मोनफैनो हाबाय जानांगौ आइ मारियामनि बिसनायजों इसोरनि अननायजों आरो बिसोरनि बोर आरो बोलोजों दा बिनिखायनो नैबे 2025खौ मोननाय लोगो लोगोनो जोङो बयबो फैदो आइ मारियामखौ जोङो जनबादि गोबानानै लादिनि आरो बे आइ मारियामखौ जों लोगोआव लानानै नैबे 2025खौ जोङो जयैनो बोराय बुरि फिसाला फिसाजो आरो बिबै बिबौ बिबथै बिमायं आरो मा जानाय दङ गासिबो ज'यैनो जोङो आगान सुरलांदिनि बे आइ मारियामा न'खराव थानानै नोंसोरनि थाखाय आंनि थाखाय जों बयनिबो थाखाय जाहाथे गावनि फिसा जिसु ख्रिस्टनावहाय बिसमानै होबाय थायो बे बोरनि थाखाय फैदो जेब्ला आंनि अनजाग्रा गोसोबियारिफोर नैबे गोथार बुलि बावनायाव जोङो बिनानै होदोनि आं दिनै जोबोद खुसि